दुलाराय बर' फरायसा आफादनि हांख्रायनाय बायदियै जोंहा दिनै बुहुमनां आबहावा सान, वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे, आरो बे इउनाइटेड नेसनजों गनायजानाय बा थिखानाय मोनसे सान। दिनैनि सानखौ गाजा गोमजायै मोजाङै मावफुंनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दालाइ, जोंनि दख'रा, जोंनि जिल्ला आरो मिरु आफादसिम जोङो गासै लेभेलाव हाबाफारि लानानै इनस्टिटिउसनेल प्लान्टेसन प्रग्राम जों बेखौ थिग खालामदों। जोंनि स्कुल कलेज जि दङ, आन्सलिक जिल्लाफ्रा गायगोन आरो बेवहाय मेइनलि जोङो फ्रुइट माने ट्रिस, जायफोराव माने फिथाइ सामथाइ जिफोर होयो बा बे फिथाइ सामथाइखौ जाहाथे जोंनि इयुन जोलैया, फंबाय बिनानावा जाहाथे बेखौ बाहायनो हायो बा जानो हायो, बेबायदि दंफां लाइफां गायनो थाखाय जोङो खावलायदों। दिनै रुनिकाटा दख'रा एबसु, टेनदुवार दख'रा एबसु बे रुनिकाटा ओनसोलाव आरो चिरां जिल्ला एबसुनि जथाय बानजायनायाव बे आन्सलिक आरो डिस्ट्रिक्ट बिसोरो बेयाव जथायै मोनसे हाबाफारि लादों आरो बे हाबाफारिखौ जों मावफुंबाय। बेयाव जिल्लानि आफादगिरि गाहाय नेहाथारि, दख'रानि टेनदुवारनि आफादगिरि गाहाय नेहाथारि, जोंहा चिरांनि मानगोनां एससिएफ बिथांबो दङ, एबसुनि लोगो गाहाय नेहाथारिबो दङ। जोङो टिमैनो बेखौ मावफुंबाय। बिनि गेजेरजों आं मोनसेल' खावलायनो सानो जे जोंनि जि मिथिंगा, जोंनि जि बुहुम, मोनगु ग्रहनि गेजेराव बा गोबां नोङो ग्रह नक्षत्रनि गेजेराव जोंनि जि आर्थ, बे मोनसेल' प्रिथिबि जेराव मानसिया थांना थानो हायो, जिब जुनारा थांना थानो हायो, बेयाव दंफां लाइफां जायो आरो बिनि जि इक'सिस्टेमखौ जोङो रैखाथि खालामनांगोन, संरैखा खालामनांगोन। जोङो नुदों जे सुबुं माहारिया गावनि निड्सखौ फुरा खालामनो थाखाय गोबां समाव हाग्रा बंग्रा दानस्रांनानै जों थादों। मालाबा हानि क्राइसिस जादों, जों हाग्रायाव हाबनानै माने हा सिमफायदों, माने दंफां लाइफां दानदों आरो माब्लाबा हाग्रानिफ्राय जोङो थांना थानायनि लाइभलिहुडखौ जोङो दिहुननायनि थाखाय हाग्रा बंग्रायाबो जोबस्रांदों। दा बेखायनो जिखिनि दासिम बड'लेण्डआव आरो आसामाव जोंहा माने हाग्रा ओनसोल बासायनानै दङ, बेखिनिखौ जोङो बासायनानै लाखिनांगोन। खुनु कारनाव जाहाथे गोदानै हाग्रा सिमफायनाय जाया, खुनु कारनाव जाहाथे गोदान एनक्रसमेन्ट जाया, खुनु कारनाव जाहाथे इलिगेल माने ट्रि माने फेलिं माने दंफां लाइफां बा हाग्रा दानस्रांनाय जाया, बेनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा जों सांग्रांथि लाबोनाय, जोङो नांगौआव वार्निंबो होदों, नांगौआव जोङो आयेन भाबै बेबस्था लानो थाखाय जोङो हमनानैबो होनाय जादों। खारन बे हाग्राया जोंनि, बे जोंनि सम्पद आरो बे सम्पदखौ जोङो रैखाथि गोनाङै बासाय, खारन बे हाग्राया जोंनि, बे जोंनि सम्पद आरो बे सम्पदखौ जोङो रैखाथि गोनाङै बासायना लाखियोब्लासो जोंनि फंबाय बिनानाव फिसा फिसौआ जोंहा थांनानै थागोन आरो बिथांमोननि थाखाय जोङो मोजां प्रिथिबि, समायना मोनसे बुहुम आरो समायना मोनसे मिथिंगा जों होनानै गालांनांगोन, जेराव अक्सिजेननिफ्राय लानानै क्लाइमेट चेन्जनिफ्राय लानानै जाहाथे बेयाव थ्रेटेनिं, बेयाव खैफोद गोनां जाया। जों नुदों बिभिन्न समाव नेचारेल केलामिटिस जादों। रिसेन्टलि प्रि मनसुननि थाखाय हाफ्लं, निउ हाफ्लं स्टेसना इर'सन आरो फ्लाडजों बुखारलांजादों। केरेलायाव बानपानि जायो, मालाबा नोङो उत्तराखन्डआव नेचारेल माने क्लाउड बार्स्ट जादों बा बेबायदि इर'सन जादों। दा जोंनि बे बड'लेण्ड ओनसोल, आसाम आरो भारतआव बा बुहुमावनो जों बेबायदि केलामिटिसखौ जों लुबैया। आरो जोङो भारत भुटान सिमायाव थायो, गोबां अखा हायो आरो गोबां अखा हानायनि थाखाय बेयाव हा खुरखानाय इर'सनजों जानायखौ नुयो। आरो जोंनि मिथिंगायाव जुदि दंफां लाइफां गैयाबा बे इर'सना बारा जागोन, मालाबा जोंनियाव द्रट जागोन, मालाबा जोंनियाव फ्लाड जागोन आरो इर'सन जागोन। आरो जों लुबैया जे गुबुनाव जानाय बायदि केलामिटिसा जोंनि जायगायाव जाथों आरो बेनि गेजेरजों जोङो खहा जाथों, जों बेखौ लुबैया। दा बेखायनो रावबो सुबुङा गोदानै हाग्रा ओनसोलाव दानस्रांनानै थानाय, हाग्रा सिमफायनाय आरो हाग्राखौ धंस' खालामनायनि थाखाय जाहाथे हाबा मावा आरो बे बिथिङाव सरकारखौ जोङो नारसिनगोन, डिपार्टमेन्टखौ जों।